खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बागानपारायाव गोदानै अमा बेदर गला बेखेवजादों। 2 नं बगलुं बर' गामिनि सासे लाइमोना जामजिं नाला दैसायाव गबनानै जिउ गोमादों। उदयपुर जयपुर वंदे भारत रेलगारिया खैफोदनिफ्राय खुनुरुखुमै रैखा मोनदों। गेजेर जनाय दखरा एबसुआ बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि सुबुं सांग्रांथि मेल खुंदों। साबकाथा समबाय समितिनि नेहाथारि नुरुल इस्लामनि हेंथायै थानायाव गसर। जिम्बाब्वेआव बिरखं जाब्रबथाय सा 6 नि जिउ खहा। मेघालया आरो आफां आसामाव 5.2 रिक्टार स्केलनि बांग्रिं। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। अमा फिसिनाय आरो अमा बेदरखौ आदार महरै जानाय हुदा बेखौ सरासनस्रायै बर'फोरा सिगां समनिफ्रायनो मावबोगासिनो दङ। अमाखौ बर'फोरा गंफ्रोमबो नखरानो मासे नङा मासे बोसोराव फिसिनानै रांखान्थि बिथिङाव एसेब्लाबो मदद मोनबोनायखौ नुनो मोनदों। सिगां समफोराव अमा फिसिनाय आरो बेदर जानायनि थाखाय गुबुन गुबुन रायजो जानाय गावसोरखौल' गेदेर बंस साननानै लाग्रा हारिफ्रा बर' एबा थागिबि हारिनि सुबुंफोरखौ मुगैबोदोंमोन आरो सै खालामनाय बाथ्राखौ सिगांनि आजै आजौमोननि खुगानिफ्राय बुंनाय खोनानो मोनोमोन। नाथाय आथिखालाव थासारिया सोलायबाय। आथिखालाव गोबां हारि माहारिफोरनि खामानि गैजायै लाइमोनफोराबो गोनोखो आदबजों अमा फिसिनानै गावनि थांना थानायनि राहाखौ खालामना लानायखौ नुनो मोनोसै। बेबायदिनो बाक्सा जिल्लानि बागानपारा बास स्टेन्ड सेराव गोनोखो आदबजों फालांगि महराव अमा फिसिग्रा जाखांफुनाय लाइमोन आबादारि थागिबि सुबुं समिन स्वर्गियारिया गोदानै दाब्ला अमा बेदर फानग्रा गला बेखेवदों। बे गोदानै बेखेवनाय अमा बेदर फानग्रा गलाखौ बेखेवनानै होयो बाक्सा जिल्लानि जिल्ला जिब जुनार सावस्रि बिफाननि मावख'गिरि डाक्टर प्रिगु भास्कर नाथआ। दाब्ला अमा बेदर गलानि बिगोमा समिन स्वर्गियारिया फोरमायथिनाय बायदिब्ला बे गलायाव बायगिरिफोरा सानफ्रोमबो अमा बेदरखौ मोननायजों लोगोसे सोरबाफोर सुबुंनो हाबा एबा गुबुन गुबुन खामानिफोराव बिथोन होनाय बायदियै अमा बेदर मोननो हागोन होननानै फोरमायदों। लोगोसे बे गलायाव सावस्रियै लाखिनाय अमा बेदर मोननायजों लोगोसे बिथोन बायदियै अमा बेदर मोननाय जागोन होननानै बुंथिदों गला बिगोमा समिन स्वर्गियारिया। धेमाजि जिल्लानि सिमेन्सापुरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय नलबारि जामजिं नाला दैसायाव गबनानै 2 नं लगलुं बर' गामिनि सासे सुबुंनि जिउ खहा जादों। दैसायाव गबनानै जिउ खहा जानाय सुबुंखौ बिरन स्वर्गियारि होननानै सिनायथिदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला बिरन स्वर्गियारिया जामजिं नाला दैसा बारनानै थानाय गावनि हाखौ नायनो थांदोंमोन। हा नायनो थांनायाव बिरन स्वर्गियारिया आस्रा जेजों नाबो सारदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। ना सारनानै जे लानानै बारनायावनो दैसायाव 1 अक्ट'बर रबिबारखालि गब्रयो आरो अखानायै समबारखालि एसडिआरएफनि कामान्डार दिपज्योति पुकुनि दैदेननायाव धेमाजि आरो सेलाफोथार एसडिआरएफनि हानजाया जिउ गैयै थासारियाव बोखांनो हायो। थांनाय 24 सेप्तेम्बर 2023 आवसो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फ्लेग अफ खालामनानै जागायहोनाय उदयपुर जयपुर वंदे भारत एक्सप्रेस हान्थियारि रेलगारिया समबारखालि बेसेबांबा गेदेर खैफोदनिफ्राय रैखा मोनदों। लक' पाइलटनि सांग्रांथियाव वंदे भारत एक्सप्रेसआव थानाय हान्थियारिफ्रा रैखा मोननो हादों। गंगार आरो सनियाना रेल स्टेशननि गेजेराव स्टरगड़नि खाथियाव सोरबा उदखारिया रेल ट्रेकआव अन्थाइ आरो बायदि मुवाफोरखौ दामोल खालामनानै होथेदोंमोन। बे समावनो समबारखालि फुंनि 9:30 रिंगासोआव वंदे भारत एक्सप्रेसनि लक' पाइलटआ हाखु दाखु इमारजेन्सि ब्रेक होनानै ट्रेनखौ खुनुरुखुमै लाखिनो हादों। धेमाजि जिल्ला गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गेजेर जनाय हालामनि गंबा गामि दमखल धाद बुरिसुथि बिक्रमपुर गयला धाद बै गामिफोरनि रायजो राजाफोरखौ लानानै माखासे गोनां बाथ्राफोर गामि हारि थार आरो गोग्गो सोलोंथाइ जौगानायनि थाखाय माखासे गोनां बाथ्राफोरखौ सुबुं सांग्रांथि मेलनि गेजेरजों सावरायो। समबारखालिनि सुबुं सांग्रांथि मेलाव गाहाय बुंथिगिरि महरै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तेनजिं बर'आ बाहागो लायो आरो नेहाथारि अजय खाख्लारि
सुबुं फोनांजाब नेहाथारि मथुराज मुसाहारि लोगोसे गेजेर जनाय दखरा आइजो अनसाय आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों गोबां रायजो राजा बिथांमोनाबो बाहागो लानानै सुबुं सांग्रांथि मेलखौ मेहेरगोनां खालामो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिङाव थानाय साबकाथा समबाय समितिनि नेहाथारि नुरुल इस्लामनि हेंथायै थांनाय 30 सेप्तेम्बर सानाव 36 लाख रां जाख्ल'नायनि अजद दैखांदोंमोन आरो नेहाथारि नुरुल इस्लामखौ नेहाथारि बिबाननिफ्राय बोख्लायनानै खौरां बिजोङाव फोसावनानै होदोंमोन साबकाथा समबाय समिति आफादा। खौरां फोसावनायनि उनावनो 1 अक्ट'बर रबिबारखालि समबाय समितिनि मावख'आव हाबनानै नुरुल इस्लामा मजिद चौधुरी आरो नजरुल इस्लाम मियाजों लोगोसे मावख'आव थानाय गानि जाख्ल'नायनि गासैबो फोरमान बिलाइफोरखौ खावनानै नस्थ' खालामनो नाजादोंमोन। नाथाय ओनसोलनि सुबुंफोरा नुसननानै साबकाथा पुलिसनो खौरां हरो आरो साबकाथा समबाय समितिनि सोद्रोमाफोरा नुरुल इस्लामनिफ्राय गासैबो फोरमान बिलाइफोरखौ बायख'नो हायो। नुरुल इस्लामा खावनाय फोरमानफ्रा जाबाय चेक बुक, बेंक पासबुक, केस रेजिस्टार, सिल स्टाम्प, डे बुक आरो बायदि बायदि गोनांथार लेखा बिलाइफोर बोखांनो हादों। जिम्बाब्वेनि हारारेयाव गंसे प्राइभेट बिरखंआ इन्जिननि जेंनायाव क्रेश जादों। बिरखंआव थानाय गासै 6 सुबुंनि जिउआ गोमादों। मोनसेल' इन्जिन गोनां बे प्राइभेट बिरखंआव भारतनि धोनि सुबुं एबा रिय'जिम डायमन्ड माइनिंनि बिगोमा हरपाल रान्धवा आरो बिनि फिसाज्लायाबो दंफायोमोन। गुबुन सानैया जिम्बाब्वेनि आरो गुबुन सानै सुबुङा बायजो हादरनि होननानै मिथिहोदों। सेसना 206 एयारक्राफ्टजों हान्थिनाय समावनो थांनाय शुक्रबारखालि फुंनि समाव बे दुखुनांथाव जाथाया जादों होननानै शिलंआव फोरमायदों। मेघालया आरो आफां आसामजों लोगोसे सोनाब बंग'नि सा बाहागोआव समबारखालि मोनाबिलि 6:15 रिंगायाव 5.2 रिक्टार स्केलनि गोख्रोंथिजों बांग्रिं मावदों। मेघालयनि गार' हिल्सनिफ्राय बे बांग्रिं मावनाया जागायजेन्दोंमोन होननानै नेशनेल सिस्म'लजि बिफानआ मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।